जाखांग्रा गावबा गाव खामानियाव बेस्थ' जालायबाय आरो लोगोफोर माने जि दानायनि खुन्दुं माइदि होलायनोसैलाय ओमफ्राय नै ओजा सासे दागासिनो ओमफ्राय सासेयाबो खुन्दुं माइदि होदो ओमफ्राय नै आंबो होनो नागिरदो ओमफ्राय सासेया एसे देलायदो एसे देलायगासिनो सासेया हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहोना लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि नाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङै लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोरा आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओजोंहाय नै लोगोफोर साहायाबो खान्थासे थिब थिब आरो गाइखेर साहा माने बेसर फुग्राफोरनोबो हैनांगौ फारसेथिं आरो मिस्ट्रिफोरबो दङ हाजिराफोरबो दङ लोगोफोर नोंखौबो थिखांनांगौ मा नै आरो फिसाजोआ जारौ देलायलायबाय आरो गुस्ति गोजानो फुङावनो ओजोंहाय आरो सासेयाबो इसान दानायाव बिजि आरो गामसा दागासिनो लोगोफोर गामसाया माने 10 खान हाबाय मा जबायानो दं नामा फुंनियावनो जनाय ओइ दाउ बिबुखौ बारा जायोना नोङो इयावनो सिनायो गोरोंफोरलाय इयावनो सिनायबायना दा नोङो दाउ बिबु बारा जायो ओरै होननानै लोगोफोर माने दाउ बिबु जाबाथाय इसाना थब थब जयोनो आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि इसान दायोबाथाय दाउ बिबुखौ जानो गारदो आरो ब्रयलार बिबु लकेल बिबुफोरखौ फेरेदना दाजासै आरो इसान दाग्राफोरा ओइ मा इयाव हमनाङा मस्ला मस्लि हाइजें ओमफ्राय जाब्रां बायदिसिना होनानै माने उदना लाखाजोबनोसै आङो ग्राइन्डार मेसिनावहाय लोगोफोर तिरि क्यों खावा टाइम हल्दी को के मा सानसे औ कि मा सानसे आरो आइसाना भिडिअ बनाबा ए आधा भाग दिबा लागबो केस दिम মই মাছ বেপাৰী তো ইটো আজি আৰু কমল বেলেগ নাই ইটোৱে আৰু কমল কার 1 কেজি আৰু ইটো 1 কেজি দুটা মাত্ৰ আছে তিনটা আৰু সিঙ্গি দাও দে কাটি দি যা দে ওই মানু নাই কাটি দি যা সব বিজি আছে হ্যাঁ দে नाखौ गोदानानैबो होलांखाबाय आरो लोगोफोर बरियाके नै इनिफ्राय बिलाहिजों ना संनोसै ओमफ्राय लोगोसे मुनिजों ना संनोसै लोगोफोर मोननै सिस्टेमनि संनोसै आरो ओंख्रिखौ दिनैहाय नायाबो गोबां नालाय कमलकाटबो लाखिबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो बिलाहिखौबो माने फिसा फिसा हानानै लाखाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै मानिमुनिखौबो हानानै लाखाबाय लोगोफोर सुनानै आरामसे ओमफ्राय मानिमुनिजों ना संनोसै आरो माने फार्स्ट टाइम दिनैसो मानिमुनि ना जानो नागिरदों माबायदि जायो नायलांदो नोंथांमोना बेखौ एवैदो बिदैखौ माबाबानो जागोन ना होबानो ना बेलेग ससेसो लांफादेरनो ओंखायनोथ' नाखौ माने बाहेरावनो एसे एवनानै लानोसै आं लोगोफोर ओमफ्राय माने बिलाइजों संनोसै आरो मोजांनो मबाइल गंसे लाबोबाय नै लोगोफोर बेसेबा मोजांखानै ओमफ्राय माने बिजावजालिया जा रिल्स बानायनायाव एसे डिस्टार्ब जायो आरो होननानै मबाइलखौ गोदान गंसे लाबोबाय आरो फरायनाया एसे माने प्रब्लेम जायोमोन नालाय रिल्स बानायनायाव डिस्टार्ब जायोमोन नालाय ओंखायनो माने नै गोदान गंसे लाबोबाय आरो ओमफ्राय नै मा नाम मबाइल आइ रांगावलियाबो नायफैबाय मबाइलनि नामा ना मबाइलनि नामा खिप' नङा मबाइलनि नामा खिप'नो मबाइलनि नामा रेडमि 5G आरो लोगोफोर नाय मोजां नुदों ना गोसोम सोमनो बरियानो नै स्रां स्रां बयखौबो नुस्रास्रानो एवबाय आं लोगोफोर ओमफ्राय बिलाइ सिलाइ होनानै आरामसे आलौ गोसा होनानै बरियाके खालामसै आरो ओमफ्राय नै खावसे एवबाय खावसे दंबावो ओजाहा आरो इसुङाव सासे संगासिनो दं आरो लोगोफोर नाखौनो कमलकाटजों मानिमुनि ना एवनाया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा सामब्राम एसे होनानै आरामसे खालामसै आरो दाउखौबो जाग्रा रंखौबो फरा होना होखागोन आं गोरजा जालायनाय मोजां मोनखो नामा मोजां नाखौसो खोबनानै ओमफ्राय नाखौ होनानै
बिलाइखौ मोजां फोमोननानै ओमफ्राय नाखौ होना हरनोसै आरो बरियाके मोनबाय लोगोफोर नै बरिया नुखाबाय नै गोजाजानो टेस्टि नुखाबाय नै ओजोंहाय नै आरो बिजाव जालिया माबा बिदनि माबा बानायदो आरो साकनि बानायदो लोगोफोर नै बरिया टेस्टि नुखाबाय आरो गोजानो मोदोमलायबायहाय नाजों बिलाइजों एवनाया मोनबाय लोगोफोर आंना ओमफ्राय नै फिसाजाबो गावाबो बिराद थाफानो लुगैसोगारो आरो मबाइलावहाय बिराद मोजां नै बिउटिफुल थार आंहानि बियायं फिसाया ओमफ्राय माने लोंनायनि खावसे हरबाय लोगोफोर बिलाइजों नाखौ लोंनायनि हरबाय ओमफ्राय सालादखौबो इसे हरबाय आरो लोगोफोर इसे गोलोमफ्रुलायबाय आरो लोगोफोर बोथोराबो गरम नालाय थें थें सान्दुंआबो दासान्दि फागुन मासनि सान्दुं नालाय ओमफ्राय माने मानिमुनिजों नाजों मोनबाय आरो लोगोफोर बिजाव जालिनियाबो ओमफ्राय इसे देखायना होलांसै नोंथांमोननोबो ग्लब ग्लब आरो लोगोफोर बरिया नुनायावनो माने टेस्टि नुखाबाय आरो ना कमलकाटजों मानिमुनिजों आरो लोगोफोरनो बरिया ओमफ्य बिदैबो दंमोन लोगोफोर ओमफ्य बिदैखौ माने एफ्लेजोबना होदो नै बिजाव जालियाहाय नै बरिया नुखाबाय नै बिदैबो कमलकाटबो बरिया नोंखौ थिखांखाबाय मा नोंखौ थिखांबाय थायो आं नै ओंख्रिखौसो खोथादो लोगोफोरनो नोंखौ थिखांबाय थालायनांगौ नै लोगोफोर जोंहा नै मानिमुनिजों कमलकाटजों होनबानो जाबायना नोङो दे जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनै माने खावसे जा मिरामिस नालाय आइ बिखुमजो मोना जा दिनै माने शुक्रबाराव जेबो जाया ओंखायनो इसोरनि थाखाय स्पेसियेलि माने आलु देसिजों मटरजों भाजा संबाय आरो लोगोफोर बरियानै मोनबाय आरो इसोरनाबो फार्स्ट टाइम दिनैसो माने मानिमुनिजों ना जानो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय साखिना नायनोसै एसे बरिया टेस्टि जाखादो माने नाखौ लोगोफोर बेलायि सेलायिफोरजोंल' जाबाय थानाय जायो मानिमुनिजों माने जाफेराखैमोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम जाबाय गोथावानो जादों लोगोफोर गोथावानो जादों